गुबुन मोनसे भिडिअआव बरायनाय बाहरनाय थाबाय थ' लोगोफोर जोङो दैबाना नायनो फैदों दिनै दैबाना बियो जों गामि नङा लोगोफोर सिनिगाव बे जाबाय राभा सुबा होननाय मोनसे राभाफोरनि गामि सिनिगावसो नोंथांमोननिथिं माबायदि जानानै दं लोगोफोर अखा हानानै जोंथिं दा साननै अखा हानायावनो बिदि जाबाय आरो जोङो दा नैबे बेलेग गामिसो आरो ओमफ्राय ओरैनो नायनो होननानै गिदिंनो होननानै फैदों ओमफ्राय दखानबो खाथियाव गैखाया नालाय ओमफ्राय मेथाइ जाथावथाव फैबाय आरो ओमफ्राय नैबे जोंहा आदानि फिसासो जायो नैबे प्रियानो मेथाइ जादों आइसनो मेथाइ थुफ्लाफोरा आमथार मिनिदों नै फिसाजोआ जोंना नै हाय होन हाय होनलाय हाय हाय गाइस दे